Hello guys, welcome back my YouTube channel Desi Boys. YouTube नायबा Desi Boys आरो Facebook page नायबा नोंथांमोना रामावारि दा नोंथांमोनानो स्क्रिनाव नुगासिनो दं आं सोरनि सायाव दिनै सावरायगोन थार फान्थावस्रि नाफाथिनि सायाव माने दाखालिसो बिखौ लानानै गोबां मोनसे गाज्रि मोनसे भाइरेल जादोंमोन दा नाफाथिखौ गोबां मानसि बदनाम खालायदोंमोन बे नाफाथिया गाज्रि मानसि होननानै नाथाय दा मा जाखो आं खनबेसे बुंबाय थायाथाय मानसिखौ रियेलिटि मिथिया गारानो सोरखौबा सन्देह खालामनानै बेफोरबायदि ट्रल खालायनाय बा बेफोरबायदि हेरेसमेन्ट होनाया मोजां नङा दा जुदि बियो दा साननो हानो गोरोंखायसो बैसोआथ' उन्दै खिन्थु साननो हनो गोरोंखायसो बियो दिनैबादि एलायन्स जाबाय थारमाने मिला मिलि जाबाय दा जुदि बेलेग बायदियावथ' डाइरेक्ट एफआइआर होगौमोन मानोना बिसोरनाव खुनु एभिडेन्स गैया बेखौ सन्देह खालामनानैसो बेखौ ट्रल खालायदों बा बेबायदि मा होनो बेखौनो हेरेसमेन्ट खालायदोंमोन बिराद गिदिर खोन्दो थांगौमोन नाथाय दा अननाय थानायखायसो गावजों गाव मोजां मोननाय थानायखायसो दा साननो हानायखायसो दिनै बिसोर मोननै पार्टिनि गेजेराव मिला मिलि जादों आरो खिन्थु दा बिसोर बुंनाय मथे जिफोरा बेफोरबायदिखौ माने खामानिखौ मावदोंमोन बिसोरबायदि होननाय मथेबा बिसोरो थारमाने सन्देहखा माने हरनि माने नाइट 2 PM माने हरनि 2टा बाजि समाव बेफोरबायदि माने गारि लाखिनाय नुनायखायसो सन्देह खालामनानै बिसोरो बेफोरबायदि हेरेस खालायदोंमोन आरोना नाथाय बिसोरबो बुंनो हाया दे बेबायदि खालायदों होननानै बे सन्देहनि सायावसो जादों दा बेखायनो जों खोन्थाफोर बेखायनो सानग्रोनांगौ दै रियेलिटिखौ मिथिग्रोनांगौ सोरबा सासे बेयाव गारि लाखिदों होननानैबाबो गारि लाखिदों बा हिन्जाव जा हौवा जा सोरबा हिन्जाव हौवा थादों होननानै गारि लाखिनो मोना हरनि 2टा 3टा समाव बे खोन्था नङाना बिसिना माबा मोनसेबो जानो हागौना बेखौ जों मानो फार्स्ट नेगेटिभ सानग्रोनो जों नेगेटिभनि सिगां माथो पजिटिभ सानग्रोलाय जों पजिटिभखौ सानग्रा गारा फार्स्ट नेगेटिभखौ जों सानग्रोयो जोंनि मानसिफोरा बेबायदि साननाया गाज्रि हामा दा दिनै गावजों गाव बेबायदि मिला मिलि जाबाय बिराद मोजां नांदों बे बिनानावबो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन थारमाने गावजों गाव बिदि एफआइआर होलायलायनाङा खोथाफोरा गिदिर जायो आं बेबायदि होन्दोंमोन दा आं होननाय बादिनो जाबाय बे आंनि भिडिअखौ नायदों नायखाय आं मिथिनो हाया आं मिथिया आं बे नायदोंना नायाखै आंनाव खुनु बेबायदि रिएक्सनबो फैयाखै रिप्लाय फैयाखै बा कमेन्टबो फैयाखै बिनि गेजेराव बे नाफाथि बा फान्थावस्रिनो फैयाखै कमेन्टबो फैयाखै फैनायाथ' नाथाय ओमफ्राय आं बेखौ सापर्ट खालाम बुंदोंमोन दे बेफोरबायदि दासो जौगानाय इउटुबार सासे निउ जेनेरेसननि इउटुबार बेसेबां एन्टारटेनार मानसि बियो उन्दै बैसोनि मानसि खिन्थु बेसेबां एन्टारटेनार गावजों लोगोसे गोबां मानसिखौ बेसेबां मिनिहोयो मोजां मोनो आं बिनि भिडिअखौ नायनानैबो मोजां मोनो दा गोसोआव बिराद मोजां नांदों नोंथांमोनाबो सापर्ट खालायबाय थालायनांगौ दे गावजों गावनो सापर्ट खालायबाय थानांगौ जों गाज्रि साननायनि सिगांनो एसे मोजांखौ सानग्रो जों मोजां सानग्रोनि मोजां सानग्रोनाया उनाव जुदि गाज्रिबाथ' गाज्रियानो जागोन आरो बेफोरबायदि खालायनाय नोंसोरखौ सोरबा सासे आखाइ होनायनि सिगां बेबो फिमेल जेन्डार बिखौ थारमाने आखाइ होयोबा ना बेयो बिराद गिदिर मोनसे केस जायो बेनिखायनो आं बेखौ बुंनो थाङो आयेनखौ आखायाव लानाङा आरो सन्देह होनाय बुस्थुखौ मानसिया फार्स्ट माइन्डआव मालाबाबो लाबोनाङा जों मिथिग्रिनि बिनाव सोंग्रोनि जोङो बेखौ बिजिरनो थाखाय आयेन दङ समाज दङ समाजा हायाबा आयेन दङ आयेना खालायगोन बेखौ आयेना बिजिरनो हागोन होमबा जों नों आङा दे डाइरेक्टलि बेफोरबायदि फर्सफुलि सोरखौबा बेफोरबायदि एटेक खालायनाय बा हेरेस खालायनाय बियो एकदम बिराद गाज्रि बेनिखायनो आं बे जोंनि सेंग्राफोरखौबो बेखौनो माने खावलायो बेखौनो नोंथांमोनसे आर'ज गाबो नोंथांमोना बेफोरबायदि खालायनाङा जों बयबो बुजिग्रोनि बयबो बुजिलायनांगौ दिनै जों सोरखौबा सासेखौ बुजियाबा नोंखौबोथ' सोरबा सासेया बुजिनाय नङा बैबादि जानांगौ आरोना जों मिथिग्रोनानै लानाया बयबोनि थाखाय मोजां आरो आं बिराद मोजां नांदों दे जारौआदि बिसोरखौ दे निमाहा होबाय बिसोरनि गेजेराव मिला मिलि जाबाय भुल बुजाबुजिनि गेजेरै बे खोन्थाफोरा भाइरेल जादोंमोन ससियेल मिडियानि थ्रुयै आरो जायबादि मानसिया ससियेल मिडियायाव पस्ट खालायदों दा बेफोरबायदि मानसिखौबो आं बुंदों बेबायदि खालायनाङा जाहा था खालायग्रोनाङा बेफोरबायदिया थाबनो बिराद भाइरेल जायो आरो बेफोरबायदि मानसिखौ जोंनि समाजाव बेफोरबायदि मानसि दङ जेबादि मानसिया थारमाने जौगागासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरै थारमाने बिसोरो गावनि खस्थ'नि गेजेरै थारमाने बेसेबां थाखा इनकाम खालायो बेखौ मेगन बिराद नोजोर होनो नागिरो आरो बेखौ मा खालामनो नागिरो बदनाम खालामनानै बेखौ डाउनाव दोननो नागिरो बेफोरखौ साननाङा दिनै सोरबा सासेखौ नुनानैसो सोरबा सासे मा होनो बेखौ लानांगौ बिनिफ्राय मटिभेट जानांगौ बिखौ नुनानै गावनो गाव खुद मटिभेट खालायनांगौ दिनै बेबायदि हादोंबा आं मानो हाया आं थिग दं ससियेल मिडियायाव हाया आं फरायलिरै मोजां खामानि मावगोन नै बेफोरबायदि जानांगौ आरोना आरो सोरबा सासेया बेखौ साननांगौ दा बियो हादोंबा आंबो मानो हाया आंबो बिनिफ्राय सिखायनानै लानि मोजांखौ गाज्रिखौ नङा मोजांखौ सिखायनानै लानि जोङो
बैफोरबायदि माइनाव लाबोबा बेफोरबायदि काहिनिया मालाबाबो जाया आरो आंना लास्टाव मोनसे गुजारिसबाव थारमाने जों मोजांखौ सानग्रोनि फार्स्टनो हा मोजां फार्स्टनो सानग्रोनि बिनि उनाव जोङो बेयाव मा साननांगौ जुदि खोन्थाफोरा नंथारगौबाथ' नंगौआनो आरो नङाबाथ' बिराद गाज्रि मोनसे केस जागोन दा बेबायदिनो जों बयबो बुजा बुजिनि गेजेरै बेबायदिनो सोलिलायनांगोन दिनै आंनो नोंखौ नांगौ गाबोन नोंनो आंखौ नांगौ जानो हागौ हा बेखौ इसोरासो लिरनानै दोनदों मालानि समाव मानसिखौ सोरनो नांगोन बेखौ जों होमबा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आरो एसे गोलावानो जाबाय आं बेखौनो नुनानै थारमाने आंबो मोनसे बिनि सायाव रिएक्सन होनो होननानै आंबो भिडिअखौ दिनै लाबोदों आरो नोंथांमोना आंनि खोथाफोरखौ मोजां मोनोबा पेजाव नायोबा पेजखौ फल' खालाय आरो इउटुबाव नायोबा इउटुबावबो शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाय आरो गाज्रि कमेन्ट खालायनाङा मानोना गाज्रि कमेन्ट खालायबा गाज्रि नुयो आरो फरायग्रा आंबो फरायो नोंथांमोननि कमेन्टखौ आं फरायो नाथाय रिप्लाय हरनो आरो रिप्लाय हरनाय जाया मानो होनबा गाज्रि कमेन्ट सायाव रिप्लाय हरनो बोरैबा नाङो दा बेबादिनो रायजोफोर जों बयबो एसे सिखायनानै लानि सोरबा सासेनिफ्राय मोजांखौ आरोना होमबा भिडिअआ दिनै बेसेबाङावनो दोनथ'नो सानबाय बारा गोलाव खालामनो सानाखै बिराद मोजां नांदों थेंक्स नाफाथि फान्थावस्रि बेबायदिनो ग्र' खालायबाय था बिदिनो आग बारिबाय था आरो बेसेबां नों एन्टारटेन खालायो आरो खालायबावनो नाजा एन्टारटेन मोजां नाङो नोंसिनि भिडिअखौ नायनानै आंबो सापर्ट खालायो बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै अराय सम नोंजों रायजोफोरा थागोन मोजां लामाथिंल' थाबाय था आरो मोजां खामानि मावबाय था आरो अलरेडि नोंखौ पाब्लिकआ मिथियो मोजां होननानै नाथाय सानैसो दुथांनि थाखाय बेफोरबायदि काहिनि जादोंमोन दा बेबो जेबो नंला मानसिनियाव भुला जायो बेनिखायनो जों मानसिजों मानसि निमाहा होलायलायनाया जोंनिबो धोरोम आरोना जों दा बि भुल खालामदों होननानै जों बिखौ दे भुलैनो थांनांगौ बे खोन्था नङा मानसि नालाय जों बयनि गेजेराव बुजा बुजि थानाया मोजां थ' होमबा दिनै भिडिअआव एसेबांनोसै दोनथ'बाय बाय